बेयो जाहैबाय गुर मेथाइ। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा जोंनिहाय बैग्रि आसार खालामनो नागिरदों लोगोफोर आरो जेसेनो कर'ना भाइरासनि बन्द' जायो इसिबांनो भिडिअ बानायनो हाबे मोजांसिन जायो टाइमबो मोनो आरो इन्टारेस्टिंबो जायो नङाबाथाय जै बन्द' नङाबाथाय दिगदार जाथारो ओमफ्राय जेसेबां बन्द' जायो इसिबांनो भिडिअआव कन्टिनिउ फैबाय थायो। दा दिनै जों बैग्रि आसार खालामनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोना उनाव नुहुरदोंना न' गोदानानै हाहां हाहां जाबाय एकदम खोरखि दरजा होनानै माबा फिनिशिं खालामनानै जासिगोन आरो एसे उनावनो बेखौ फाइनालखौ नुनो मोनसिगोन। सारायाबोथ' खमायखाया Dirasa zaina. Zulafnya bikin apa? Zulafnya ini. Zulafnya bikin jahit loh. No. Oh, kamar kawasian. Balu bukan nanti guna apa? Bukan kawai dua. Balu kan, Bray? Zirah. Zirah gue. Ya. Zirah belum bisa nambah. Nih Sungguh nama mana nang lah? Oh, kamu pas kalanya? Kişi di sini mana? Ibu tuh gini. Ulah kayak sih. Ulah kayak nang. Sarap satra gitu. Arbiku. Kenapa? Yo, jangan. Sarap mana terlalu khusyuk namun. Bukan sendiri sih. Bukan apa nih? Nah ini mau apa? Anu apa kamu lu kudu? Sarap tuh ayo konser lockdown ini kemarin dah berdua deh. Jangan ya biku. Sonani sih dia. 자, 타서 먹어야지. 마이 가이니요. 산도. 잘해도 나이 작게. 한참 먹어 맞지. 이 사람이 엄청 많이 자는 디르든 그저날라. दा जोङो बोरै खालामदों बेखौ एसे होनदोब्रा दे देरनानै जागोन ब्रा बोरै खालामखो बेखौ जोङो बेखौ गुरखौ सारायाव थावजों ओरै एसे थावखौ बे सेरबाय ओमफ्राय गुरखौ थावजों मिक्स खालामनानै ओमफ्राय जिरा जिरि संख्रि फानलु होजोबो ओमफ्राय एवनायल' आरोना लगायबानो जाबाय बेखौ नोङो ओरैनो आलुफोर एवनायफोर बायदि एवबानो जाबाय खालि गुरल' होदेरनांगौ आरो बेहाय मोनजासे एवनाङा ओरैनो मोनजासे माने बेयो बै गुरा जेनेबा बे बैग्रि सिङाव गुर मेथाइया गोदैया हाबनांगौ आरो एरनांगौ नङाबा खामो नैबेयाव जोंनाबा खामदों नै एसे गोसोम एरबाय थानांगौ ना सिथाबनानै खामथाबो ओरै सोबाय जाबायबो औ बेयावथ' दिंग्रिनि सोनो मोनांगौमोन जोंना दिंग्रिनि गैथ'वा ओमफ्राय बेयावनो दोनथ'नोसै बायनो मोनथ'वाखै दिंग्रिनाव सोबसिन जायो उनावहाय बे दोनथ'नोसै बर्थमान बिथाङा दुगैयाखै ओंखायनो मोखां देखायथ'ला औ एसे उसुबिदा मोनदों जाबाय नै जाखांबायानो लोगोफोर दिनै बायदिसिना बैग्रि आसार थासार बानायनाया ओमफ्राय रेमजिम जानाय नालाय माबायदि गोथाव दा गोदै गुर मेथाइ होनायखाय गोदै जादों गोजोनथों बयनिसिमबो खुलुमबाय लोगोफोर दिनै अयथासार गोदाव सोराव आयौ गरमजों जाबजों नोंथांमोना गोदाव सोराव मोनगोन ना मोनाखै नोंथांमोना गोदाव सोराव मोनदों मा गायाव कमेन्ट्स खालाम आरो बेबायदि बन्द' थन्द' जादला जोबबाथाय एकदम गोदाव सोराव जाखायो ओमफ्राय सानब्रै सानबा एसे उनावसो एडजास्ट जालाङो आरो बन्द' थादाव माने इन्टारेस्टसो मोनलाङो उनावहाय आराम उन्दुजा लों उन्दु बिदिल' इन्टारेस्ट मोनलाङो बे बन्द' टाइमावहाय गोजोनथों बयनिसिमबो